मैया दाख्लैनिफ्रायसो दावराव जाबाय थानाय जिनहारि खालामनायनि जायफोर आरो दंदेरबावो होननाय गेदेरफोर बिसोरखौ हमनांगौनि दाबि गोबां खालामदों। दा बिनिनो कलेजनि माखासे कलेजनि स्टुडेन्टफोरजों लोगोसे रेलि दंबावो होननानै आं खोनादों। दा मालासिम जायो आपडेटखौ लाबोनो नाजागोन नोंथांमोननिसिम मेम'रेन्डामबो गथायगोन बायदि। बिनि सिगां मोननैसो आपडेट गोबाङा सोंहरगासिनो दङ बड'लेण्ड बुब्लिजों मा जालायदोंब्रा। ओमफ्राय बड'लेण्ड बुब्लि खायफा मोजां मोनो खायफा गाज्रि बुंग्रा थाखागोन आं बेखौबो खिथागोन। बिनि उनावहाय प्रमद बर' सारनि मोनसे जा मोजां हाबाफारि आं बेखौबो नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनो थांगासिनो दङ मा बियो। दा जिखियानो जाया बड'लेण्ड बुब्लिनिया जेबो जायाखै बिदि गाज्रि, गोबाङा मा जालायमारखो रेकर्डखौल'सो खोनादों। आं बाव बुंग्रोनानै लाखायो आंनिबो गोरोन्थि दङ, मानो होनब्ला आंबो मालाबा अभार पजिटिभ जायो बांद्राय बुंजायोब्ला। थ' बै समनिफ्रायनो जोंहा आं पर्टेलफोरखौ बदनाम होनो साना। राकेश रामसियारि ब्रादार बिथाङाबो कमेन्ट हरखादोंमोन नों रिपर्टारसो जाबाय नामा बेफोरबायदि सोंहरबाय थादों बिथांमोननिफ्राय। बिथांमोना मिथिखागौ आरो आं मा टाइपआव सोंहरदों आं बेखौबो मिथिखागौ। बिथांमोना गावसिनि ग्रुपआवहाय मा मेसेज गेलेदों बै मेसेजखौ आं मोनफैखादों। थ' बेबायदि आरोना। थ' आं जेबोसो बुङाखैमोन, ओरैबायदि माने रिपर्टार होननाया आं बै समाव जोंहा इउनाइटेड निउसनि निउस पर्टेलनि मोनसे लग' बिथांमोना बेखौहाय क'क्राझारनि निउसखौहाय मालाबा कभार खालामफानो हादेरोबा जोंनि लग'खौबो होफा आरो भिडिअखौ जोंनो हर उइदाउट इन्टारेस्ट। आंनो फैसाबो नाङा माबो नाङा बा खामानि सोरबा होदोंबाबो आं बेखौ लादों दे, आं हायोबा माजे माजे निउसफोरखौ नोंथांमोननो दैथायहरगोन दे लाफानानै बे लग'जोंहाय, बे जाय माइक नोंथांमोना नुदोंमोन। थ' बे समावहाय मा जाबाय बिथांमोना गावजों गाव गेंग्रें गुंग्रें जानायखौ आं खोनादों। ओमफ्राय बे लग'खौ लानानै आं सोरबा रिपर्टारबो गावखौ होननानै लायाखै मायाखै, आंबो नोंथांमोननिनो जा एस'सियेसननि बावहाय सापर्ट हिसाबै अबेबाफोर खौरांफोर मोनोबा आं हरनोसो नैबेखौ लाफानाय जादों। दा बेयावबो सोरबा गावजों गावनो ओरै गेंग्रें गुंग्रें जोलोन जालायनाय रिपर्टार जाबाय नामा एमजेआ मालानिफ्राय रिपर्टार जाखो बेफोरबायदि एक्सेट्रा। आरो फारसेजों एमजेनि भिउसखौ रायजोआसो नायदोंना, आंथ' नायबो होना। बेफोरखौ नायनानै मेगन सालायबा जेबो जानाय नङा। दिनैनि दिनाव आं बेखौबो बुंनो थाङा जे आं रिपर्टार बा नोंथांमोननि गेजेराव सोर रिपर्टार दं, सोर जार्नालिज्म कमप्लिट खालामनाय, सोर मास कमिउनिकेसन कमप्लिट खालामनानै रिपर्टार जाफैनाय बा जार्नालिस्ट जाफैनाय। जों मिथिखायो जोंहा फान्डामेन्टेल राइट्सनि हिसाबै जेरै जों दा बुंगासिनो दङ, बयहाबो बुंनायनिबो मोन्थाय दं आरो रिपर्ट खालामनायनिबो मोन्थाय दङ। आं रिपर्टार होननानै रिपर्टाराल' जे रिपर्टार बेबो नङा, बयहाबो फान्डामेन्टेल राइट्सफोर दङ माखासे होजाखानाय। दा बेखिनि खेथ्रआवहाय कमेन्टजों माजों सिगांनिफ्रायनो होहरगासिनो दं, आं नायस'नाखैसोमोन, आं चेक खालामबाय। थ' एसे ओरै जागासिनो दंखायो आरो आंनि माहा बियो। आं रावनिबो सोरबानि पर्टेलफोरखौ बा डाउन खालामनो बा मानो आं माने गावनि भिडिअखौ बानायाखै। मानो होनब्ला खें सोरनिबा सिगाङावहाय एमजेनि भिउसखौनो लानानै बा माखौ लानानै एमजेआ बेबायदि गुन्दानो माबानो बुंहरोबा ओमफ्राय बै फल'वारफ्रानो आंनि फल'वारफ्रा आंनो खिथाहरफिनजोबसिगोन उइथ रेकर्ड, होमबा मा साननांगौ, एसेबाबोथ' देहायाव नांखागोन ना बयहाबो। थ' बिदि जादों आरोना। थ' जोंहा राकेश ब्रादाराबो नै कमेन्ट हरखादोंमोन सिगां आं गर्जन सारनि भिडिअ लानायनि बे भिडिअनि सायावहाय। बिथाङा अबे पर्टेलाव मावो नोंथांमोना मिथिखायो आरो मिथुनखौबो आं मिथियो। आं फेस देखायनो गोसो गैया, जाय एमजे गुन्दा माबा माबि होनहरग्रा जानो गोसो होगोन सिरि होनखुमायालासिनो मोखाङाव फैनानै होनबा साबसिन जागोन होननानै आं सानो आरोना। मोखाङावनो डाइरेक्ट नुदोंबा दिनै एमजेखौ नायदों बा सोरखौबा ससियेल मिडियायाव फैग्रानि भिडिअखौ नायगासिनो दङ, गाबोन समफोर जोंबो भुल नुजाबा दाय नुजाबा जोंबो साजाखौ मोनखागोन, रायजो राजाजों खुदै मुजुजाखागोन, बेथ' स्वाभाबिकखा। दा बिनि थाखायनो नायगिरिफोर जायफ्रा अनसायो खायफा बा बांसिन रागा जोंनानैबाबो नायो, बेयावहाय किसुमाना दायो बिराद लागायगासिनो दं सिख्लाफोर मेसेजाव गोदै हरगोन वाट्सएपफ्राव माबा मोनसे एमजेनि क्लु मोनो नामा, एमजेनिफ्राय गोदै खोथा मोनफिननो माबा भाइरेल खालामनो हायो ना, बेखौ नाजागासिनो दं। दाख्लैबो प्रमद सारनि बे अपेनिंखौ आं मोजाङै भिडिअ बानायहैबाय, एम्बुलेन्स अपेनिं चेक डिस्ट्रिबिउसन, बेखौ मा जालायबाय माबा माबि आपल'ड होगासिनो दङ। होग्रा थाखागोन, एज ए ससियेल मिडिया क्रिएटार जोंखौ बिदि खालामग्रा थाखागोन। आं बेखौनो बुंनो गोसो जायो, जायफ्रा नोंथांमोना पर्टेलाव दङ माखासे, आं मुं मख'नो साना, नोंगौ नो डाउट
नोंथांमोननि पर्टेलाव जों नायबानो नुयो बेसेबां माब्रै जौगागासिनो दं मागासिनो दं पर्टेलजोंथ' इसेबां खामानि मावग्रा एमप्लयिसफोरखौ नोंथांमोना बे मेनेज खालामनानै दोननाया पसिबल नंखाया नोंगौ दा सोलिफुबाय थानाय गभर्नमेन्टनिफ्राय सापर्टिभ हिसाबै नोंथांमोना जे सापर्ट मोनदों बे मोजां जोंनि थाखाय जों बेखौ गाज्रिबो होना गभर्नमेन्टनि आन्दाराव खामानि मावगासिनो दं वान साइड जानानै मावदों ना टु साइड जानानै मावदों बेखौबो बुंनो थाङा जोङो नाथाय बेयाव जे किसुमान मानसिया बेसाराफोर एसे एमप्लयमेन्ट हिसाबै बावहाय गावनि सोलिनो हानायनि मोनसे खाबु मोनदों स्कप मोनदों आं बेयाव गोजोननाय दङ जोंहा बयहाबो जों एप्रिसियेट खालामो आरो मावलांबाय थागोन नोंथांमोना रायजोनि खामानि होननानै जों सानो खिन्थु बेनोल' जोंबायदि सादारन जाम्बा इउटुबारफोरखौ कमेन्टजों माबा सोरखौबा बखि हरनानै सोरनिबा सिगाङाव नोंथांमोन बायदि एडुकेटेड जार्नालिस्ट कमप्लिट खालामनाय ना खालामाखै आं बेखौबो मिथिया नाथाय खालामनाय जानांगौ आंनि आन्दाजाव नोंथांमोन बायदि एडुकेटेडानो बिदि सिं बिदि अबेबा बेलेग पेजजोंहाय माबा सासे नर्मेल इउटुबार जाम्बा इउटुबारखौनो बिदि पस्ट होलाथिंबाय थायोबा बेलेगनि नाम लानानै बोरै जानो नाथाय नोंगौखौ नोंगौ मोखाङाव लाबोफिनोबा मालाबा बिनिफ्राय अबार रागा जोंसिनसिगोन लाजिसिगोन थ' बिदि जानाङा आरोना आंनियाबो गोरोन्थि जायो न' डाउट अब्लाबो आं निमाहा बिबाय गासैनिबो सिगाङाव थ' बेबायदि दा मोजां हाबाफारिबाव जोंहा मान्दार आरो ओरै हेन्डलुम खुलिदों आरो गोबांथार माखासे बेफारिफ्राबो खिथाहरदों आंनो प्रमद साराबो दख'ना दखान खुलिसिगोन रङियाव मायाव होननानै बुंदों थ' रायजोआ मा बुङो आं मिथिया आंनि फारसेनिफ्राय मोजाङानो जागोन मानो होनब्ला बाव बर' मानसियानो जा किसुमान जोंनि जायफ्रा ओरैनो दङ सैसोनानै बिथांमोना स्कप मोनगोन बेयावहाय थांनानै थानायनि राहाफोरखौ जगायनानै लानो हागोन बे नङा जे जोङो लिडार जाबाय गावनो बानायना जाजोबसिगोन बेबो नंजोबा नांगौसो जोंनि गेजेराव गेदेर मानसिफोरा बिदि मोजां गावनि हक मालायनि हक इन्डास्ट्रि बा दखानानो खुलि माने जौगानायनि सायाव सोरबा जोंनि एरियानिनो मानसिफोरा बेयावहाय जुदि स्कप मोनोब्ला थ' जोंना बिनिफ्राय देरगाथाव मा बाथ्रा दङ दा सोरबा बुंबा लाजिलायगोन आं बुंनोबो थाङा नाम खारिनोबो थाङा पर्टेलफ्रा जेरै गभर्नमेन्टजों दा सालायजागासिनो दङ किसुमान खेथ्रआव ओंखायनो खोथाखौनो बारनो हाया गभर्नमेन्टनि जों पस्ट होनायफोरखौ नुयो दा बेफोरावबो जों बेफोरखौबो बुंनो थाङा नाथाय बाव गभर्नमेन्टआ सालायदोंबाबो जे गभर्नमेन्टनि थ्रुयैनो किसुमाना बाव थांनानै थानायनि राहाखौ मोनदोंना बे जों बावहाय जोंहा बावबो गोजोननाय दङ बेनोल' जौगालां बर'निनो खौरां पर्टेलफोर होग्रा माग्रा थ' बेबायदिनो कमेन्टजों माजों सोरखौबा माबा बुंहरनानै एटेक खालामोब्ला बे मोजां जानाय नङा होननानै आं सानो आरोना आंनाथ' डाइरेक्टलै गाज्रिबा गाज्रि मोजांबा मोजां आं सिं सा दोनखुमाबोग्राबो गैया जुदि आंखौबो गाज्रि नुदोंबा आंबो बदनाम मोनखागोन खुदै मुजुला जाखागोन बेथ' सियरखा दिनै अनसायनाय मोनदों नोङो रायजोनि अनसायनाय मोननायखौ अननाय मोननायखौनो नों सिनायनानै लानो रोङाबालाय सोर एमजे सोरबा क्रिएटर बेलाय मुजुला जाखागोन खुदै बेबायदि आरोना गासिबो रायजो राजानि आखायावसो जों क्रिएटारफ्रा रावबो दुगानानै लानो हाया जोङो थ' बेबायदि बारा गोबाव आपडेट्स होनो सानला मोनसे धरना दंबावो होनदों बेखौहाय आं आपडेट होनो नाजागोन गोबां आपडेट होनो हरदों सानै हयै आपडेट होनो नांगौ जायो जोंहाबो खायफा होआबाबो दाय जायो रागा जोङो बोरै जाजेननाय जायो जोंहा ओमफ्राय थ' टेम्परारि भिडिअ बेखिनिखौनो बुंनानै फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल